Ba, tata, dede, tata. Tata. Abu no tang na sundari. Tata, tata tang dede. Really? Tang de. Sama. Bulu? Ayo gario lo gakan na gede. Bye. Tata. Tata. Lili. Ang sida? Tangno satur. Tang sida? Tata. Ang sida? Tata. Ang sida siya, dey. Tang. Dey. Sing tang ah. Abuju taken ne. Abuju. Tata. Tata. Boy. Tata bye bye abi ke tata dede. Mana? Tata ini abuju. Tata. Bye bye. Bye bye. Bye bye ndu. Kari ta. Kari ta. Tambai. Tata. Abi naw थांलायनोसै. Hello, नै बेयाव बिखुनजोनाव थांलायनोसै. माने बिनानाव हरनाय दंनो बेखायनो थांनो नागिरदों. थांसिने ननि आबैनाव सुन्दारि गोबाव जाबायमोन. जुथा गानबाय दासो नै माबायावनो गारियावसो. ओरैनोबा गानजायाना इयो. ओरैनोबा हले गानजाया न'आव गारियाव गाखोनाय गानजाबाय. दा गारि खारैनोबो रागा जोंगोन. दा जों थांबाय थानोसै दै. नायलाय नै लामाखौ नुहुरा. माबाजोंनो खुवा खुदों गोजां बोथोरनि ओइनो बरपेटा रड मोनसिगोन नै नानियाबो उन्दुवाखै दसे उनावसो उन्दुनो ओंखारगोन इयो. जै बरपेटा रड बारबाय उन्दुनो ओंखारो नानिया जोंना. माने स्लिम समान सलायनाय जायोना बेयाव खाथार खुथारा ना लामाया गाहाय गोजौ बारलबाय थायो. ओमफ्राय उखुन्दैया आयौ ओइनै थुलाया सेस. सुन्दारि मोनबाय सुन्दारि बिसोरनि बाजार जाग्रा सक जाग्रा आरो न' मोनहैथारसिगोन ने नानि आबायनि न' मोनहैथारसिगोन. मेथाइसो जागासिनो नोङो मेथाइ जागासिनो नोङो. ओइ बगेनभिलिया नै बा गोमो गोमो बरिया बारना दं. सुन्दारिनिफ्राय ससे फैनानै हाबनोसै आरो नै खियानो आगसि आखाइजों हाबनांगौ. सिद्दा थांबा सिदलि मोनबाय. ओरै हाबबाय जों नै दसेनाव मोनहैथारसिगोन. नानि होननो नाहरलायदों. आंनि आइ सना जाव होनदो. सफैनानै दसे जिरायबाय माबाय दा ओमफ्राय हिनजाव गोदाननि लांगोनायाव थांसिगोन आरो. हिनजाव गोदान मोनानाव नै बेनि बिनानावनि गाबोन हरनाय नालाय हाबा. नङा बेनि बिनानाव हरगोन बिमादैनि फिसाजो. माने दहायनो सफैदों आरो ओमफ्राय दा इसानाव थांनो नागिरदों हिनजाव गोदानाव. गारि सालायनांगौ आइजो थांदों होनबा थां. आइजो थांदो थां. हिनजाव गोदाना आया जों दलाफार माबायाव थांगाबारियाव थांबा इजों बारसयोमोन ओमफ्राय जेंलाबसोमोन आरो इदि औवानि दलङाव फास सलायबाय
थाङाखै बाव गैया माबि फानसै नैबे जायगानि दैमा दैखौ नाला नालि दैमा गंगा देबि दिनै गोरलि जानायाव नोंसोरबो Hai. Ini ada yang belum dembas. Baik. Coba. 토론이 왜 토론이냐? 제 토론이 문제가 사고동, 시가동, 원치, 이런 같이 हाबा जाखांबाय माबाय अखानायै ओमफ्राय आङो न'आव थांसिगोन नै फिसाजोआ जि मोजां उन्दुनानै दं बिदाय होनो समाव उन्दुनानैसो थाबाय बुरैखौबो बिदाय होबोबाय थाथ'दो आं साननैसो उनावसो लांफैसिगोन आरो बिसोरखौ